Boro Kachari on-site gaw hayung kungthayni bajenifrai 10 lakh Foundation Stone of Boro Kachari Agri Advisory Center ko dinai Boro Kachari on-site gaw hayung kungthayni Mihinesar Basmatari are Boro Kachari on-site gaw hayung kungthayni lengai CM Romeo P Najari Boro Kachari on-site gaw hayung kungthayni EM Pradip Basmatari ni nuzarchineaw bekhunani hiye Golaghat Jilla Dauha Photar Phanjan Noblangaw Golaghat Jilla Khौसेथि बर' Subung Afadनि बानजायनायाव गोरोंसा आरो गामिनि सुबुंफोरजों आंगोआरि सावरायनाय हाबाफारिखौ सानसेनि हाबाफारिजों दावहा फोथार फानजान ओनसोलनि गोरोंसा आरो गामिनि गागि सुबुंफोरनि नुजाथिनायाव गलाघाट जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मुखन्द बसुमतारिनि आफादगिरि मासि लानायाव गिबियाव गलाघाट जिल्ला फानजान दावहा फोथाराव गोदो गोदाय नागाफोरजों बर'फ्रा दावहा नांनानै रुंसारि जानाय सुबुंफोरनि मुङा 1 मिनिट आरज गाबो हाबाफारियावनो बर' कचारी अनसाइट गाव हायुङारि खुंथायनि EM प्रदीप बसुमतारी बिथांनि बराय बिबुंथिनि गेजेरजों बुङोदि बे फानजान ओनसोलनि जौगानायनि खामानि मावनाया गोदो गोदायनिफ्राय दानि थासारिखौ नायोब्ला गोबां मोजां थासारियाव फैबाय आरो दानि दैदेनगिरि बिथांमोना लामा दालां फरायसालि बायदि बायदि रोखोमनि सोलोंथाय रांखान्थियाव मोजां जानो थांगासिनो होननानै बुंथियो दिनैनि गलाघाट जिल्लायावहाय फैनानै दावहारु दावहा फोथार बावहाय गोरोंसा आरो गामिनि गागि सुबुंफोरजों आंगारि मोनसे सावरायनाय जि मेल गलाघाट जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि बानजायनायजों आरो जोंनि मानगोनां EM बिथां प्रदीप सरगयारि बिथांमोननि आरो जोंनि पानजान गाव पन्चायतनि आफादगिरि बिथां अनिल बसुमतारी बिथांमोननि जि मोनसे नाजानाय बेनि गेजेरजों दिनैनि बे जथुमखौ जोङो खुंफुंदोंमोन सावरायनाया जोब्बाय आं फैनानै मोजां मोनदों आरो जों जेंना जेथोनि सायाव बेखेवलायनानै बिजिरनानै बाथ्रा बुंनो मोननायनि थाखाय आङो गोजोननायखौ फोरमायनांगोन गुबैयै जोंनि बर'फोरनि जि जेंनाफोर बहाय रायजो जानाय जि जेंना थांनाय आगोलनि बाथ्राफोरखौ गारबोनाय बिथिंनि बाथ्राफोरखौ बा जाखांलांनाय जाथायफोरखौ गोसोखांनांगौबा बे जायगाया मोनसे दावहाथिलि जायगामोन ओंखायनो दावहा फोथार बिमुंजों बेखौ गायसननोबो नागिरदों बेबो खोब मोजां मोनसे नाजानाय बे जाफुंथों आरो बेखौनो बुंनांगोन जे जोंनि थांनानै थानाय जि मोनसे जुजिनाय बे जुजिनाया गोदोनिफ्रायनो दाबो दङ इयुनावबो जों जुजिनानै थांनानै थानांगोन आरो जोङो जि मोनसे काउन्सिल दिनैनि समावहाय मोनफैदों बेफोर बाथ्राखौनो जों सावरायदों बोरै मोनफैखो बेनि जुरिजेननाया मानो जाखो बोरै जाबोखो आरो दिनैहाय मा हालोदाव दङ बेफोरखौनो जों सावरायदों रायजो राजाफोरनि गेजेरजों बाथ्रा दायनिसो फैदों बेफोरखौबो जों सावरायबाय गुबै जोबनायावहाय जोङो बेखौनो जोङो थिरांथा लानो गोनां जागोन जे जोंनि दाबि दावाफ्रा सुफुं जायाब्ला जोंहा खुद्रिनायनि अनगायै गुबुन लामा थाया बेफोरखौबो जों फोरमायदों सोरखारा जोंनो काउन्सिलखौ दाना होबाय नाथाय आबुङै दाना होआखै गामिखौ दाबो फोसावाखै बियाब दानो हायाखै रां बावजा बारायाखै जोंनि फरायसालिनि बाथ्रा सोलोंथाइनि बाथ्रा बेफोर गासैबो जेंनायावनो दंजोबो दा बेफोर बाथ्राफोर गासैखौबो बेखौ नायजोबनानै जोङो साननो गोनां जादों कार्बि आंलंनि जि मोनसे जेंना बेबो मोनसे गोलाव समनि थाखाय नाथ्रोदनानै दोनजानाय मोनसे जेंना जानानै थाबाय कार्बि आंलंनि जेंनाया बेनो जे बर'फोरखौ हादोरारि ट्राइबेल गनायथि होनांगौमोन दाबो बे जाफुङाखै बेफोरनि थाखायबो जोङो साननांदों मावनांदों खौसेथि बर' सुबुं आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद बर'नि माहारि गौथुमफोर गासैबो ज' जानानै जोङो सावरायनायनि गेजेरजों मोनसे गोरोबथायाव मोनसे थांखियाव मोनसे गरन्थ'आव फैलायनानै ज' खामानि मावनाय सम सफैबाय बेफोरखौनो जोङो सावरायगासिनो दङ आरो जोङो थाबैनो जे सोरखारा जोंनि दाबि दावाखौ सुफुंनानै होआब्ला जोङो बिनि थाखाय खुद्रिसारनाय सोमावसारनाय हाबाफारि लानो गोनां जासिगोन बेखौ माहारि आफादफ्रा बुंदों दा बे बाथ्राखौ लानानैनो आङो जोंनि भारतीय जनता पार्टिनि मानगोनां आफादगिरि भबेस कलिता बिथांखौहाय लोगो हमनानै बाथ्राखौ फोरमायनो साननाय जादों आरो गमायैनो फैगौ लकसभा बिसायख'थिनि आगोल जोंनि जेंनाफोरखौ सुस्रांना होयोबा जाबाय खुद्रिसारनांगौ बाथ्रा फैया बा जोङो बेवहाय सोमावसारनाय हाबाफारि लानो गोनां जानाय नङा नाथाय जेब्ला जोङो जोंनि दाबि दावाफोरखौ सुफुंना होनाय नङा मावफुंना होनाय नङा राहाथ' गैया जों सोमावसारनांगोन खुद्रिसारनांगोन गमायैनो बे बाथ्राफोरखौनो आङो फोरमायनो साननाय जादों जोंनि भारतीय जनता पार्टी आसाम प्रदेशनि आफादगिरि मानगोनां भबेस कलिता दा माहारि आफादफोरनि जि सेन्टिमेन्ट रायजो राजानि जि सेन्टिमेन्ट जि साननाय जि गोसोनि दुखु दाहा बे बोराबनाय रंजानायनि बाथ्राथ' गैया बेफोरखौनो खोन्थानांगोन आरो आङो सानदों माने डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि दैदेननायाव जि आसाम सोरखारा दा सालायगासिनो दं बा सोलिगासिनो दं
बिथांनि अननायावनो बर' कचारी अट'नमास काउन्सिलनि जोनोम जादों होनबाबो बांद्राय बुंनाय जाया। बिश्वर दैमारि मानगोनां बिथां स्पिकार आसाम एसेम्बलिनि आरो दिनैनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोननि गेजेरजोंनो बर' कचारी अनसाइ गावहायुं खुंथाया मोगथां महर मोनफैदों। दा बेखायनो फोथायनाय दं बिथांमोननि दारै जाफुंनाया मोगथां जागोन ना जों फोथायनाय दं। नायनि जोङो फोरमायखांनायनि उनावहाय मारै जागोन। सेरफांगुरि बाजार श'रुमा क्रिसमासनि दामाका अफार लाबोदों। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा 15 डिसेम्बरनिफ्राय 31 डिसेम्बरसिम क्रिसमास दामाका अफार आरो एक्सचेन्जनि खाबुफोर होगासिनो दङ। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमजों लोगोसे कुसुगाव फेस्टिभ आउटलेट, सराइबिल फेस्टिभ आउटलेट, चिरां जिल्लानि सान्तिपुर फेस्टिभ आउटलेट आरो धुबुरी जिल्लानि थामाहाट फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो खुंफुंजानाय क्रिसमास दामाका अफार एक्सचेन्जआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 90% लन, गंनै हेलमेट फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन आरो क्रिसमास दामाका अफार एक्सचेन्जजों लोगोसे बाइक बायगिरिफोरनो गांसे ब्लेंकेट फ्रि हरफानाय जागोन। फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा आरो मोजां खाबुबो होबावदों। 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा मोनफायै एस्युड गिफ्ट हरनाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 8158726656 आरो 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।